Hello guys, good evening. नै जों दा मुसलपुर टाउनाव मम' जानो थांनायदों बाबुजों जोंनि बाबुआ इउकेलेले दामगासिनो दङ स' जोङो थांसै दा ओंखारबायानो बाबु आं ओमफ्राय फैसा नागिरनो फैसाबो गैया ओंखायनो जोङो फैसा नागिरना थांसै आंनि रुमनि अबस्था नै जोङो थांसै दा बाबु आं स' नोंथांमोना नायलांनो हागोन जे बारा गोजान नंखाया मुसलपुरनिफ्राय खाथियानोखा जानो गोसोबानो जाहैनो हायो आरो स' नोंथांमोना नायलांदो मुसलपुरनि मम'आ बेसेबां गिदिर जायो आरो माबायदि जायो स' थांनोसै फैसाखौ मोनबाय बुथुमलि बारा बुरजा नङा नै ओमफ्राय जों एटिएमआवबो थांनो नागिरदों मम' जानो एटिएमआव थांखानोसै जोङो ओमफ्राय बाबुआबो थांफागोन आंजों जों गारिजों थांनो नागिरदों बाइकजों थांगोन ओमफ्राय मा होनो फैसाखौ दिहुननानै लाबोनानै मम'बो जाबोखानोसै बेनि उनावहाय जानोसै आरो नोंथांमोनाबो नायलांदो जों जानायखौ थ' थांसै बोथोरा बारा मोजां नङा एकदमबारे बिराद गाज्रि मानो होनबा दासान्दि दिनैल'सो एसे अखा हायाखै बिनिखायनो गस्ला जि जोम सुजोबदों नै बाबुनि ओमफ्राय दा थांसै गारि बर'नोसै माने आं हेलमेट बावलांदों आरोना ओमफ्राय हेलमेटखौ गाननोसै ओमफ्राय हेलमेट गाननानै दा थांनोसै एक्सुवेलि गारि बर'ननोसै ओमफ्राय थांसै फार्स्ट ब्लग नालाय बाजियाबो मिनिदों ओंखायनो साबिखौ लानोसै दानिया थांनोसै बाबुबो थांगोन गारिखौ बर'नोसै ना बाबु केमेराखौ देखो हमारा मम्मा इंटरेस्ट का है चलो उसके पास थोड़ा सा जा लेते हैं वो यहाँ भी स्टार्ट होने वाले थोड़ा सा पीछे हो जाता है इनको भी पीछे निकल रहे हैं मेरे को पूरी चांद लगा रहे हैं क्योंकि हमारे बहुत ज़्यादा ये देखो रुको हेलो गाइस जों दा नै गाखोबाय दानिया थांनोसै जोङो मम' जानो नै थांसै गारिया स्टार्ट जाबाय थांनोसै दानिया गिर जाएगा तो चेकिं दंनो बेहाय ओंखायनो जोङो गामिजों गिदिंना फैबाय आरोना ओमफ्राय दा गारिखौ दोनफैगोन जोङो गारिखौ दोनफैनानै मम'खौ जाहैगोन दा नोंथांमोना नुगोन नैबे जाहैबाय आमबारि गामि नोंथांमोना नायलांबानो जाबाय खोमसि जाबाय नालाय बन्द' खालामदो जों मोनफैबाय नै मोनसिगोन Around there.
गाइस बेड लाक मानो होनबा माबा गैया मानो एटिएमाव फैसायानो गैया ओमफ्राय जों दा थांनांसिगोन आरो थांफिननांसिगोन आरो ना न'आव मानो होनबा फैसायानो गैया ओमफ्राय बै मोनसेयाव स्टेट बेंकनियावबो गैयानो ओमफ्राय दा थांनांसिगोन मम' जानो फैदोंमोन खिन्थु मम' जानो थाखाय दङ ओमफ्राय दा जों मम'खौ दा जालांला गारिखौ दोनहैनोसै गारि दोननानै फिर फैफिनगोन बिनि उनावहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय जों दायो मोनफैफिनबाय ओमफ्राय दा जोङो मम' जानो थांसै सकावहाय बाबुजों जों थाबायनानै थांसै एबार ना बाबु जों दा थाबायनानै थांसै दा जोङो मम' जानो थांसै बाबु आं थाबायनानै जोंना इखन्दाव मुसलपुर टाउननि ओरै थांबाथाय बिनिफ्राय ओरै थांबाथाय आमबारि गामि आरोना ओमफ्राय जोंना नैबेनो नङा गेटखौ फांनो बावदों सरि गेटखौ फांनोसै ओमफ्राय दानिया जोङो थांसै बाबु फैदो दा थांनोसै जोङो गाइस नोंथांमोना नायलांबानो जाबाय थाबायनानै थांनो नागिरदों मोनफैबाय दानिया ओरै थांबाथाय निकासि ओमफ्राय गेट टाउन ओमफ्राय नैखाय आमबारि जों थांसै जों मम' दखान फैनो थाखाय मम' लाबोबाय बेलासिनि इभिनिं फैगासै मुसलपुर टाउननि दिनै सानडे नालाय ओंखायनो बारा मानसि गैया नै बाबु मम'आ गैला हनै जाबावदो दानाबा ओइनियाबो दंना गैया बेयाव मम'आ गैला एक्सुवेलि मा बुंनो गाइस मम'आनो गैया बेवहाय मम'खौनो बै मोनसेयाव गैया माने नैयावबोथ' फैखायाखैनोखा दाखालिनिफ्रायनो फैयाखै अखानायनिफ्राय ओमफ्राय बै मोनसेयाव नायनोसै बिनि उनाव मोनाबाथाय गैला आरो दिनैहाय मोनजाला नैबे बाबुआ मा जाबावनांगौ दा बाबु मम' मोनजायाबा मा जागोन दा आलु सबखौनो लांगोन ना जों दा ओइयाव नायगोनसै ओमफ्राय जुदि इयाव गैयाबा आलु सब दङ आलु सबखौनो लांसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोङो दा मोनगोन ना मोनला दादा কি হ'ব मम' নাই मम' गैया बाबु ओइयाव माबा लांसै मा होनोमोनलाय आलु सबखौ लांसै गैया इयावहाय मम'आ गैया बेड लाक एक्सुवेलि दिनैनि दिनाव मम'आनो गैया मानो होनबा बोथोरा मोजां नङा नालाय ओंखायनो दखानफोरा फैयाखै ओमफ्राय नै जों दा आलु सब जानोसै दानिया जों आलु सबखौनो जाहैनोसै सिदा थांसै बिनिफ्राय बैहाय मा होनो मम' जाहैनोसै मम'थ' मोनजाला सरि आलु सब लानानै थांसै न'आवहाय ओमफ्राय न'आवहाय जाहैनोसै ना बाबु जाबाय गाइस बाबु जोङो मोनसे जानानै न'आव लांसै माखासेखौ ओमफ्राय मम' मोनजायैनि माथो खालामनो मम' दखानाव फैगोन जों जाखांबाय गाइस दानिया थांनोसै एक्चुअलि मोनाबायबो नालाय ओमफ्राय दा थांनांसिगौ बाबुना एग्जामबो जासिगोन नालाय ओमफ्राय ओंखायनो फरायनांगौ बाबुनिया माबायदि मोननाय बाबु माबायदि मोननाय आलौदों बेसारा दा थांसै मोनाबाय गाइस थ' दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालाम